आच्छा नोंथां, खामानियाथ' गासिबो जाजोब्बाय होननानै हमना लादो नङा होमबा? औ सार, बिदिनो हमना लादो। जोंनि आखाइया गोग्लैनाय मानि गासिबो मोजां जाजोबनाय। जों गासिखौबो मोजां खालामजोबगोन सार, नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा। सिन्थाखौथ' आं खालामा नोंथां, नाथाय कन्ट्राक्ट पेपाराव साइन होनाय हिसाबै आङो मोजांखौनो जागोन होननानै आसा खालामबाय। आं सानो एबार बे खेबावबो नोंसोरनो जुदि आखायाव लाबायबा बे खामानिखौ मोजाङैनो मोजां मावफुंजोबनांगौ होनना। जागोन सार जागोन, सिन्था खालामनाङा। नोंथाङा कन्ट्राक्ट पेपाराव साइन होबाय जेब्ला जों गासिबो खामानिखौनो मोजाङैनो मोजां मावफुंलांजोबगोन, नोंथाङा नायबाय था। दे जागोन, जुदि नोंथांमोना खोथाखौ होबायब्ला आं आसा खालामनानै थागोन, नाथाय गाज्रि जानो मोननाय नङा। गाज्रि जायालै सार, गाज्रि जाया। जोङो दंना, जोंनि सायाव गासिबो फोथायनायखौ लाखिजोब सारा। नोंसोरखौ फोथायनानैथ' थांनाय खेबावबो खामानिखौ होदोंमोन, नाथाय अबेबा खन्द'नि लामाफोरखौ नोंथांमोनहा मोजाङै मावफुङाखै। गामिनि खायसे सुबुंफोरा कमप्लेन होनाय हिसाबाव नोंसोर लुफुंनाय माखासे लामाफोरा 2 बोसोर 3 बोसोरजोंनो गाज्रि जाजोबदों होननाय खोनादों। आरे सार, बे गामिनि मानसिफोरखौलाय आरो माथो बुंबावनो, बिदिनोसै आरो। सारा बेफोरखौ जेबो टेनसन दालासै। एबार खेबसेयाव जोङो गासिबो खामानिखौनो मोजाङैनो मोजां मावफुंलांजोबगोन सार। सारा मानसिफोरनि जानला मानला बुंलाबायनायाव थांनो नाङालै सार। नाय नोंथां, आङो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो आंबो मिथिखागौ बे लामाया जोबोद गाज्रि जाबाय होननानै। नोंथांमोना खामानिखौ मोजां मावाखै थांनाय खेबाव, एबार खेबाव जुदि नोंथांमोना खामानिखौ मोजां मावाब्ला आं नोंसोरनो बे कन्ट्राक्टखौ होनाय नंला। लामायानो गासिबो गुगाजोबथारबाय। गथ' गथायफोरा बोरै थाबायगोन बे लामाजों? बोराय बुरिफोरा बोरै थाबायगोन बे लामाजों? नोंनो सानना नायनाय एसे। गोरबोआव थानाय खायसे महिलाफोरा बेफोरबायदि लामाजों थांलाय फैलाय खालामनो थाखाय जोबोद गोब्राब जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना बे खेबनि कन्ट्राक्टआव नोंथांमोना लामाखौ मोजाङैनो मोजां जाफुंहोजोबथारनांगौ। जागोनलै सार, नोंथाङा सिन्था दा खालामसै। माबामोन, थांनाय खेबाव सार आला खाथारिया खम जादोंमोन। बेखायनो लामाया एसे गोरान जादोंमोन नालाय थाब थाब गुगानाय जादों आरो। आरो माबालै सार, बे गामिनि गथ' बे दुस्ट खुदियाफ्रा माराथ'खा। मा खालामो सार मिथिगौ? एकदम खादा लाना फैनोसै, खन्था लाना फैनोसै, अन्थाइखौ एरखु लांनानै गावसिनि दैखर बोरायाव हैना दोनजोबो। बेखायनो सार लामाफ्रा एसे थाब गाज्रि जादों। नोंथाङा एसे बारा बुंबायदां। बारा बुङाखैलै सार, मानो बारा बुंलाबायनो। जेखौ नंगौ आं बेखौसो बुंखायो। आरो बारा गैया आंनाव, जिरा मस्ला होदेरनाय नेम गैया। एकदम लकेल मैगं रुनाय बायदिसो बुंखायो आङो। दे जियानो जाया मानो एबार खेबनि लामाखौ नोंथांमोना मोजाङैनो मोजां मावफुंलांजोबदो। जागोन सार, नोंथाङा जेबो सिन्था दा खालामसै एबार। आंनि आखायाव बे कन्ट्राक्ट फाइला गोग्लैखाबाय, माने मोजां जाखालांजोबखाबाय आरो। बिदिब्ला सार आं थांनोसै। दे थांदो। थेंक इउ सार, थेंक इउ स' माच। मा जाबावगोन बिसोरजोंबो, दान्थे बिदान्थेयाव बिसोरजों सोर हानो। टाइमाबो जाबाय, न'आव थांसै आङो। आइया बोरै दङथाय? बिसि फिसाया न'आव सानसे थायाबाथाय न'आवनो थांनो बानायसो मोनोलै माथो। बिहामजो गिदिरा फन खालामहरथाराखै नामा? गैया आयै, मैयासो हरदोंमोन, दिनै हरथ'वाखै। फिसौखौ नायनो लुगैनाया हाबथारला आङो, माला सफैगोनथाय। ओमफ्राय बाबा, मालाथो लायनो थिनदों बिहामजोआलाय? दिनै फैलानो आयै, गाबोन फुङावसो फैनोसैनो, गाबोनसो लायनो थिनबाय। आयौ, आरो हरसे थाबावगोनसो। बिसोर गैयाबाथाय न'खौनो लांदां मोनथारो। फिसौआ गैयाबाथाय ओंखामखौनो खहाबथारा ओरैनोबा आंहा। माबा जासि माबा खोजिमा जासि मोनथारो आङो। दे जेबो जाया दे आयै, गाबोन फुङाव लायनोसै आङो। ओमफ्राय बाबा, बे न' फुरानायाव एसे थांनांगौमोनहाय। माबोरै दङ? बेमाफ्रासो सोंजोब्बाय खोमा। नोंहामजो फैग्रोथोंसैदां आयै, नोंहामजो फैबा थांसै आङो। न'नि बेरा होनायाबो बायजोब्बाय आयै, बेराखौबो हाजिरा लिंनानै दुमहोनांगोन एसे। फारामावबो दामानि मानो थांथारासै नोंसोरो? मारै जाखो, मारै माखो, माबोरै दङ? नायग्राफ्रा नायदोंना नायाखै मोजाङै? माबालै आयै, आङो दहाय फुङावसो हाबना फैदों, नायना फैदों आङो। एसे बेयावबो आदारफ्रा एसे प्रब्लेम जाना दङ, बेखौनो बै थाग्राखौ लिंबोनानै आदार बायना हरदों आङो दखाननिफ्राय। माथो
माथो अमानि बेमार फैसोगारदोंनो अबेबा जायगाया जि बुरजा अमा थैदोंनो। आंबो बेखौनो सिन्था खालामगासिनो दंलै आयै जोंथिंबो फैयाबानो जाबाय। दे एसे गिदिर गिदिरफोर दङब्ला फायखारिफोरनो हरखाजोबखादो देनां बेमारफ्रा जाफ्लांबायोब्ला दिगदार जागोन ना। नायनोसै र' आयै दा मिलायोबा हरनोसै। ए बेवाइफोर माला सफैखो? नैलै बेवाइफोर दासो सफैदों आङो। ओमफ्राय बेवाइफोर ओंखामा खुरना होनोसै आङो फैदो। जाबोखाबायनो सोरनावबा सोरनिबा बार्थडे दंमोननो जाथ'लानो आंबा सोंदोंमोन। होमबालाय बेवाइफ्रा जाथ'ला आरो? जाथ'ला बेवाइफोर दा मोनायाव जानोसै आङो। ओंख्रिया गोथावबा दोनबानो जाबाय। दे जागोन होनबालाय। बेवाइफोर संनाय ओंख्रिखौ गारजायालै दा हरबाबो जाथारगोन आङो। दोन दे बेवाइफोर दे। जागोन दे बेवाइफोर आं दोनगोन। ओमफ्राय आब'मोनहालाय माला फैगोननो बेवाइफोर? नोंबौआ गाबोनसो फैसिगोननो गाबोनसो लायनोसै आङो। एसे गोबावजों खनसे थांनाय गोबाव थाबोनो लुबैयो मानसियाबो थाबोनोबो हाया न'खौ गारनानै। अनसुलि बिनानाव थांनायनि खोथालै आयै गुमिया मालाय बेखौ ओरैनो हगार हरगोन नामा एसे हाखु दाखुनो। गथ'फोराबो देरजोब्बाय खोमा जावैसो गौथुमना। देरबाय गिदिर गिदिरथारसै जोंनि मामिनिफ्राय बोसोरसेल'सो दुइसिन गोजा। जावजा गथ'फोर खम दुस्थुथार बे। है दा बुंसै बिसिनि दुस्थुखौ। दे आयै बेवाइफोर नोंसोरो जिरायथ'लायदो दे आं दसे रेस्टलायनोसैलै गोलोमथारबाय बिरादनो। दे थां बिहामजो फिसा आङो दा सानसुनि मुलिखौ जासिगौमोन नों होफैयोब्ला। ए आयै र' आं बावदोंसो आं लायनि र'। आङो खामानि मावबाय थानायखाय बावलायलांबायसो। र' आं लायनो दे जिरायथ'। दे लायथां आं। सना बिहामजो मोनथारदों आङो इसोरनि अननायाव। बिहावा थानायब्ला खम खुसि जासिगौमोन दा सानै गाहाम बिहामजो मोननाय फिसौबो मोनबाय। बिहामजो लायनो होनैनो बोरैबा बेमाराव दुमफ्ला थैगानानै थांबाय बोराया अना खानानै। दे बोराय जेबो नङा गोजौआव थाहैदोंब्लाबो नाहरबाय थाबानो जाबाय। बिहामजोफोरा जि सना मोनथारदों आङो। लोखि गोजा सानैबो सनाथार। दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सानजा खनानिफ्राय खोला खनानिफ्राय फैनाय बारहुंखानिसो तुलुलु लुलुलु तुलुलु लुलुलु तुलुलु लुलुलु। गोग्लैब्लाबो अरजालालै दाया आंनि नङा निजिरा आंनि नङा सानजा खनानिफ्राय खोला खनानिफ्राय फैनाय बारहुंखानिसो दाया आंनि नङा निजिरा आंनि नङा। आं मा होननानै खोन्थागोन आं नोंनो निजिरा जेरावबो राहा गैयि जाबाय आं बयजोंबो सै मै नोंखौबो आङो दिनै बोथिसे ओंखाम सुखु गोजोनै जाहोनो हायासै। आंनाव फैनानै जोबोद खस्थ' मोनबाय नङासै निजिरा नों जोबोद खस्थ' मोनबाय नों। आफानि रायनाय बुंनायखौ आंनि गोसोआ दुखु मोनो बिरादनो दुखु मोनो। मानो दुखु मोना जानो गावनि बिफा रायनाय बिराद दुखु मोनो आङो। आंनि माखासे अलसिया आखुनि थाखायनो आं दिनै बेफोरबायदि खोथा खोनासंनांगौ जानानै फैबाय। आंखौ निमाहा खालाम इसोरा आंखौ निमाहा खालाम। नोंखौ लाबोनानै आङो जोबोद खस्थ'सो होनाय जाबाय जोबोद खस्थ' होनाय जाबाय आं इसोरा जोबोद खस्थ'। हा जावैसो बिलाय बेयावलाय बोरै गोग्लैनानै थाखो? बोरमा साग्लाया लोमसोनानै बेयाव गोग्लैना थाफैबाय बियो मूर्खआ।
बहाथो इसेबां लोंसोनानै फैखो जाखो बेलाय गोदाव सोरावनो। ओइ जावैसो बिरखां खोनादोंना खोनायाखै जाखो? माथो मोदैबो रथ' रथ' गदों मालाय मानसियालाय। ओइ जावैसो सोर बेलाय बाब बिदि जायोलै सोरबा मानसिया जेराव मेराव लोंनानै गोग्लैलाबायनायनो। ओइ जावैसो खोनायाखै नोङो? दाया आंनि नङा बै सानजा खनानिफ्राय फैनाय आरो खोला खनानिफ्राय फैनाय माखासे गोसा बारहुंखाफोरनिसो। आंनि नङा। हाबाब मा दाया आंनि नङा जालाबायखो? ओइ जावैसो सिखारदो आयु बिदिजों बोरै जानांगौलै खुट्टाफ्रा साला लोंनो हायाबा मानो लोङो बिसोरो? आंनि मान सनमानखौसो जाजोबसिगोन बिसोरो। बेखौ बिदि दोनबाय थायोब्ला जानाय नंला, बेखौ न'आवसो लाना थांसै आङो। जावैसो दे सिखारदो दे। हाब मासे अयथासार जौ लोंनायलै बेलाय गावनि न'आव थांनो मिथिलायिनो। बिदि फोजाबाय थाबा बे सिखारनाय नंखाला, बेखौ थिखांना लांसै आङो।